जेबो नङा दे खावसिजोब लांजोबगोन गारखाया बिमाबाबो सिफियाव सै सै लाना थांजोबगोन। खोथा गैया होखाव दे मोखां गन्थं बुवाबानो जाबायलै। मोजां बानायदे मोजाङै। जाय बे ब्लगनि फेमिलि फै नै जों दा बेरे खावनो फैदों, बेरे खावनो फैग्रा नायदो आयु दानख'ग्रा नुखै फाग्लाखौ नायलाय आयु बेथ' नायदो नायदो जिगाबखौनो फिसा बायदि हमथुमा लागासिनो फाग्लासो जाखागोन। हे भगबान नायदो आयु बेरे खावग्राया फाग्लाखासो नायलांबायल थागासिनो नुगोन माबायदि दानख'यो जों बेरेखौ। दे दानना हो, दे दानना हो। आइखौबो दानख'जोबखा नैबावनो बेरेया आइखौनोबो नायदो आयु बेरफुंजोबबावो नै दे दानख'दो। आं नोंसोरखौ ओरैनो लाबोदों नामा? ओरैनो लाबोदों हो बाबुमोन, आं नोंसोरखौ ओरैनो लाबोआखैना। दे दानख', दे दानख', दानख'दो दे आइखौनोबो दानख'दोलै मोजाङै दे। आं नोंखौ ओरैनो लाबोदों नामा? दानसिब नङाबा बाल दानसिबलाय जेबो नङा दे दानख'जोबना हो। बेफोरसो खावग्रा दा बिसोरखौ लेंहर गासिबो बेरे बासा नुयोबा खावनो मोखाव थाङोबा होआलै जेबो नङा दे दानसिजोबना हो। औ जेबो नङा, सिन्था खालामनाङा, गासिबो जाजोबगोन दे। बेरे मोखां मोदोम बुफबजोब्बा दा बेरे डाक्टाराव लांगोन नोंखौ। जेबो नङा। आइखौनोबो नायदो खावग्राना खावग्रा माबायदि होखावजोबखायो फाग्ला एखेबारे दुमफुंजोबखायो। नायदो खावनानै जाग्राना जाग्रा बिराद फाग्ला मानसिया। मोजांथ' दे दे मोजाङै नोंसिनि सायावनोलै आं जाग्राया, नोंसोर नङाबा सोर जाहोबावनोब्रा आंखौलाय। दे दे मोजाङै फंबायमोन, मोजाङै दे, नोंसिनो गुरु मोजाङै दे। बोखो दे दे एसे मोजाङै ओइ जाम्बा सुफुंहर दे, खोथा गैया। आइयो भगबान सिगोनदां जायाखै। दे दे खनहरदो खनहरदो। नायदो बेरे खावग्राया सासे मोख्रा थांफालदों दंखलसो गाखोना दंहैयो। बेफोर मानसि मोजां नामा? मानसिफ्रा गाज्रि जोबखासै नाय, बिराद फाग्ला गोजा मानसिफ्रा। हैस जालालै नोंसोरजों आइखौनोबो नायदो दानख'जोबखायो फाग्लासो खोथा गैया। जिबौ दंबाबो गखाया दानख'जोबखायो बिराद फाग्लाखाना फाग्लासो बासिखाया लांजोबगोन गासिबो। सावदो दे दे जाबाय सावदो जाबाय जाबाय दे सावग्रोदो। सलाय ब्र'। सलाय गैला हे आया। भगबान रोंलालां नोंसोरखौ बेरे खावग्राफ्रानो सलायखौ खोमाना लाखो ना माखो? दंलै। दे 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 मोजाङै मोजाङै सावदोब्रा। ए रोंलालां नोंसोरखौ मानसिफोरखौनो बेलासिबायबोलै माथो एसे मोजाङै खालाम दे। देलै फैजोब्बाय हनै देलै नों ओरैनो गोथाङै खावनो हाखायोना। जेबो नङा जेबो नङा दे खावसिजोब लांजोबगोन गारखाया बिमाबाबो सिफियाव सै सै लाना थांजोबगोन। खोथा गैया होखाव दे मोखां गन्थं बुवाबानो जाबायलै। मोजां बानायदे मोजाङै माथो एसे मोजाङै बानायनांगौ होनना दे। नोंसिनो रोंजोबखायो गासिबो आंखौ नांखाया दे मोजां बानाय दे दे लखब दे नोंनो एसे गुरुखाना दे एसे मोजाङै बानाय दे बिराद मोजां जेरै जाग्रानि खुब जेरै जाग्रानि खुब आइखौ गैलालै दुमजोब्बाय ओइ बेरफुंजोब्बाय हनै बेरेया गासिबो गैला। आयौ बाजारा। सेस ओइ खनहरदो खनहरदो जासिगोनदां ना जायाखै हो? हे भगबान जायाखै नामा होमबा? होबाय नामा मासे होबाय नामा? होजासै होजाबाय नामा? दे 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 एसे मोजाङै मोजाङै होखाव जेबो गैया। दानाया। हे भगबान जेबो गैया नामा? सोंगालाय नै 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 बेनो। लादि। रुंबायमोन। फंबाय गोरलै। फन हरलाय गोजौआव। खमलालि गैलागोन। फन हर बिदि दंमोन ना। जेबो गैला। जेबो गैला। नों गैला जाखो खनहरदोब्रा बेयाव जेबो गैया रुंबाय। इसोर रुंजोब्बाय नै बेसेबां रुंजोब्बाय लाखियानो गैया जायो दाना माखौबा खियाखौ बेरे बिदै आलाखिलै। बक्सा मा गोलाय गोलाय। बिगुरनि जानाया नायदो आंनो होबावाखिसै रायखसफ्रा गावसोरल' जासिजोबबावो। थोस मानसि नङालै बिसोरो फाग्ला जासिजोबनो ओंखारबाय गावहा। बिदि जायो ए भगबान गैयालै बेखारसो जाबाय थोस। फिसा माखौ मानो दंमोन नो। नोंबो जाबावदों दे जादो दे।